फैबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आं दा गेंटकआव दंफैयो स' नोंथांमोना नायलांदो आङो देखायनोसै एसे गेंटकखौ नोंथांमोना माबायदि सिक्किमाव दंफैयो नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना रेडि जाबाय नै मार्गआव बेरायहैनो थाखाय आङो दा रिसेपसनाव दंफैयो माखासे खामानिफोर जोबाखैमोन फर्मफोर फिलआप खालामनांगौ दंबावोमोन स' बेखौ फिलआप खालामबाय दा आङो बेनिफ्राय ओंखारलांसिगोन आरो ना मार्गआव बेरायहैनो थाखाय नोंथांमोना आंजों थुफादो बिदिबा लोगोआव मेंबाय मार्ग थांगासिनो दा नुहुरबायानो नै मोनबाय हटेलनि उनजों लामा दंमोन आरोना सर्टकाट स' जों बेजोंनो फैदों मोनफैबाय मार्गआव जा मेंबाय गाखोबोनानै मास्क खुलिनो हाया फाइन लायो बेखायनो मास्कखौ खुलिला सालोबनो हाबनो नागिरदों जोंनि थाबायगासिनो मार्गआव आंजों लोगोआव दङ अरुणा मास्कआ कम्पालसारि मास्क खुबाथाय फाइन नांगौनो बेखायनो खुला खेबनानै लुदों एक सेकेन्ड जाबाय खामि जाबाय नांगौलै खेमसै सा लोंनानै ओंखारबाय मम'बो जाखांनानै ओंखारबाय दा थाबायगासिनो मोनानि भिउफोरखौ एसे नायदो मोनाबाय थाबायगासिनो दायो मार्गआवहाय मासे मोजां समायना रमायना डिनार खालामनो थाखाय जों बेयाव हाबदों बाट आं भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन एसेयावनो थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय लाभ इउ अल